खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दायो दंफैयो आरो फिन खनसेबाव बरबारि बाथौ मन्दिर पद बे बरबारि बाथौ मन्दिर पदआव जोंनि बर' हारिजों लोगोसे गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोरखौ आसाम सरकारा सिलिंखार आरो थेर बेथेर खालामदोंमोन। दा बेनो जों माखासे अनसुंथाइनि भिडिअ बानायदोंमोन। बे अनसुंथाइनि भिडिअआव जोंनि साबस्क्राइबार बिथांमोना फैसा हरदोंमोन बा रां हरदोंमोन। बे रांजोंनो जों बेखौ लाबोदों गासै 23,950 रां हरदोंमोन। दा बेखिनिजों जों बेखौ लाबोनाय जाबाय। रां हरग्राफोरनि मुंखौ आं खोन्थानाय फारियैनो इउटुबारफोरनिफ्राय दं जोंहा एसबि उद' निउस, बड' इनफ', बड' निउस, बड' लेटेस्ट आपडेट, बेंलाय नार्जारि, मुन्दिना ब्रह्म, आयुष सरगियारि, अदेबाना उइस बक्स आरो प्रान्जल नार्जारि, आं ओमफ्राय आरो दङ बलेन दैमारि, लोगोसे बि राजा दं, गहपुर बिहार चेनेल बिथाङाबो दङ। गुबुन हरग्राफोरनि मुङा जाबाय कालिचरन हाज'वारि, मिस्टार रिंहाब बसुमतारि आसाम राइफलाव मावो, सन्तोष बसुमतारि इण्डियान आर्मियाव मावो, महिनी आदा बिथाङा CRPF ना बिदिनो फौजियाव मावो। ओमफ्राय बुद्धा बर' बिथाङा मा मावो बेखौ खोन्थाहरनाय जायाखै। मनिष शंकर नार्जारि बिथाङा मा मावो बेखौ खोन्थाहरनाय जायाखै। एम ब्रह्म बिथाङा टिपका HS स्कुलनि फोरोंगिरि बा एसिस्टेन्ट टिचार। ओमफ्राय दङ जोंहा कार्तिक नार्जारि, बुद्धाराम बर' थमथमानि बिथाङा मा मावो बेखौ खोन्थाहरनाय जायाखै। भानुमति बसुमतारि बिजनीनि, राजिब बसुमतारि बिथाङा CRPF आव मावो बा साख्रि मावो। बिथाङा जाहैबाय रनसाय दामनि। लोगोसे दङ निखिल बसुमतारि गगामुग नोलिबारिनि। लोगोसे आदा पंकज दङ बिथाङा नुमुलिकेराव साख्रि मावो इण्डियान अवेराव माने रिफाइनारियाव। लोगोसे दङ रमेन बर', प्रणब बर', महन गयारि बिथाङा बेंगालराव थायो चेन्नाइआव। लोगोसे बराद नार्जारि बिथाङा जोंनि गामि खाथिनिनो। बिनि उनाव कालिंगा नार्जारि, राबन नार्जारि, गीता नार्जारि, सेमथेम नार्जारि आरो जगदीश नार्जारि बिथांमोना हरदों। बेखिनियानो लोगोफोर गासै बेहाय 20 जनसो बा 30 जनसो मानसिफोरा हरदों। बेखिनिखौनो जों दा बे अनसुंथाइखौ होनो नागिरदों बेखिनिनिफ्राय मोननायखौ आरोना। लोगोसे जोंहा आदा राजा आरो आंनिफ्रायबो एसे दङ। गासै 23,950 जादों फैसाया। बे 6 दिननि माने 6 days 6 आवार्सनि आरोना बे फैसाया। दा बेखौनो आं माखासे अनसुंथाइ हरनायखौ बेखौ होफैनाय जाबाय। दा बेहाय दङ सेन्देल दङ, नै हावाइ सेन्देल दङ गासै बेहाय 35 जरासो दङ। ओमफ्राय बेहाय गस्ला गेन्जि दङ 35 जरा, 35 जरा नङा 35। ओमफ्राय लोगोसे बेहाय दङ स्पर्टिं गस्ला हौवाफोरनि स्पर्टिं डाबल एक्सेल दङ, ओमफ्राय आरो एक्सेल दङ आरो मिडियाम दङ। बे गासै 30 आरो बे 30। ओमफ्राय आरो नैबे गस्ला ब्लाउस दङ, माखासे बडि केयार दङ, ओमफ्राय माखासे नर्मेल दङ। मानोना बडि केयार नङाबाथाय आइजोफोरनो हामनो नागिरा, गिदिर गिदिर आइजोफोर दङ। बेनिखायनो जोङो 90 नाम्बारबो लाबोदों, माने 40 नाम्बारबो लाबोदों। बेखिनियानो आरो। ओमफ्राय जों दा बेखौ गथायनोसै। भिडिअखौ जों बानायदोंमोन सप्ताथाम सिगां। ओमफ्राय बे भिडिअखौ जोङो सप्तासे दोनदों, सप्तासे दोनाखै 6 दिन ओमफ्राय 6 घन्टा दोनदों आरोना। बेखिनियाव जोंनियाव 23,950 रां फैदोंमोन। ओमफ्राय जों बेखौनो लाबोबाय। ओमफ्राय जोङो दा रायजोफोरनियाव सोंनोसै बिथांमोना माबायदि मोनखो बे अनसुंथाइखौ मोननानै रायजोफोरनिफ्राय। लोगोसे आदा बिराजायाबो हरदों बिथाङा। दा लोगोसे जोङो बाजिमोननाव सोंगोन माबायदि मोनखो। जोबोर मोजां, साबायखर थाबाय फंबाय नोंसोरनिसिम। आरो जोंनियाव ब्लाउसआबो बिदिहाय गैयामोन, दिनै मोनफैदो जोबोर मोजां मोनदों। आरो आंनियावथ' ब्लाउस जानायानो फैयाखैमोन, दिनै लाबोना लाबाखै दायोसो मिथिसिगोन। दा थेंक इउ। लोगोसे माने आं दख'नाखौ मानि थाखाय लाबाखै, गोबां माने फुजि आब' आरो सोरबा बिदिनो आब'मोना आरो माखासे जि बिलाइ सार बिथांमोनाबो दख'नाखौ हरखाबाय। बेनि थाखायनो आं दख'नाखौ लाबोआसै, मानोना दख'नाया बांद्राय जानानै दङ। बेनिखायनो जोङो गस्ला ब्लाउसखौ लाबोदों आरोना। गस्ला ब्लाउसखौबो जोङो लाबोदों, बाजिनोबा हामनाय दङ होननानै बुंदों। नाथाय जों मिथिया, नायाखैना खुलिनानै नायाखै। हामगोनबो जानो हागौ, मानोना बडि केयारा 90 नाम्बार हामखायो खोमा ना, हामगोनबो जानो हागौ। ओमफ्राय जों दा नै बाजिमोननाव सोंनि माबायदि मोनदों बाजै। मोजाङानो मोनदो दा अनसुंथाइ हरनायखौ। सोरखारनिफ्राय जेबो फिननाय मोनथ'वाखै नामा? जेबो मोनथ'वाखै दा। जेबो बुङाखै दाबो? बुङाखै जेबो। दा आं सासे बाजिनाव सोंबावनि, बाजैया माबायदि मोनदों, माने आदानाव सोंनि। आदा माबायदि मोनदों नोंथाङा? गस्ला गेन्जि मोननो थांगासिनो दङ, लोगोसे स्पर्टिं गस्ला आरो सेन्देल मोननो थांगासिनो दं। माबायदि मोनदों गोसोखौ? गोसोखौथ' ओरैनो मोजां मोनदो मोननायालाय। बयबो अननानै। सोरखारनिफ्राय माबा मोनसे जेबो खोनायाखै? जेबो गैया दासिमबो जेबो गैया दासिमबो। जोंना थानायफोरा बेयावनो थागासिनो, दासिमबो जेबो गोजौनिफ्राय खबर फैयाखै सरकारनिफ्राय। बेखिनियानो। ओमफ्राय जों दा नै बाजिनावबो सोंनि, बाजिबोना एसे मिथिगौ जानो हागौ माबा मोनसे फिननाय मोनदों नामा बेखौ सोंनि। माबा मोनसे खोनादों नामा बाजै सोरखारनिफ्राय फिननायफोर? फिननायानोथ' जुजिबाय थादो होननानै खोनादो। जुजिग्राया TMPKदो आरो एबसुदो होननानै मोनथिदो। आरो बर' साहित्य सभानिफोराबो होनदो नांगासिनो होननानै। मा जायो जोंखौथ' डेट होनाया डेटआ बहुद थांबायानो, दासिमबो मोनथ'वाखै। माने सैथो डिसिसनखौ माला होयो। थाब होनायबा मोजां जागौमोन। दाथ' नों नुगासिनो जोंनि गथ'फोरा न' आलाय सिलाय माबोरै दङ माबोरै गैया, जानाय लोंनाय थानाय बिराद खस्थ' जादो। थाबैनो जुजिथो। आरो दा
अनसुंथाइखौबो सोर बेसे हरबाय थागोन ना गासैबो एखे कन्डिसन जेनेबा गिदिर गोलावफोराथ' जोंखौ दासिमबो नायनो फैखायाखैयानो फिसा फिलाफोरासो नायगासिनो जोंखौ दा जायखिनि जोंनो अनसुंथाइ होदो इखिनिखौ जोबोर रोजा रोजा साबायखर होदो जों दा दख'नाफोरखौथ' मोनगासिनो ना होनायखौबो खोन्थाखानाय जादों सोर सोर होदो गोसोआवबो गैलाय लांला टेनसनाव थायो नालाय ओमफ्राय दा जा बुस्थु ब्लाउसफोरा सोरहाबा जोंफोराबो देसुन दाथ' जोंथ' बायनो हाथ'खायानो नालाय दा होफैदो गोजोननाय मोनदो आरो हौवाफोरनोबो गस्ला लाबोदो नामाथाय ना इसोरबो गोजोननाय मोनगोन दाथ' बायना लानो रावबो हाखायाखैनो नालाय ओमफ्राय दा बिदिनो गिदिर गोलावफोरखौ माने होनहरो आङो थाबैनो जोंखौ माने स्टाफनखौ होथो आरो माबा अनसुंथाइसो होगोन मागोन माबा खतिपुरन होगोन मागोन होननाय खोनाबाय थादों खतिपुरनखौ जोंनो नांग्रोआ जोंनो हाखौसो नांग्रोगो हा मोनबासो जों खतिपुरनखौ लानानै न' लुनो हागोन ना ओंखायनो जोंनो हाखौ नांथारगो माबार जुजिथो गिदिर गोलावफोरखौ रिकुवेस्ट खालामहरदो आंनिफ्राय रायजोनिफ्राय जानानै थाबैनो जोंनो स्टाफन होथारनांगौ माने हाखौ नांथारगो जोंनो बेखिनियानो नोंथांमोना खोनाबाय जानांगौ बिथांमोना माबायदि थासारियाव दंगासिनो दं नायबानो जाबाय नै आलाय सिलाय गंथाम गंब्रैसोल' बिसिना दं बेहायनो उन्दुलागासिनो दङ आरो लोगोसे फांखायाबो गंनैल' नै ओमफ्राय आरो दासिमबो जेबो फिननायखौ मोनाखै सोरखारनिफ्राय आसाम सोरखारा दासिमबो जेबो फिननाय होआखै आरो जोंनि बिटिआर सोरखाराबो दासिमबो जेबो आसाम सोरखारखौ नारसिननायखौ जों नुनो मोनाखै खामानिखौ मावगासिनो दं होननानै बुंदों नाथाय माब्लासिम जागोन बे खामानिया बेखौ जोङो दासिमाव रोखा बुंथ'नो हाया मानोना बे जाथाया जादोंमोन 13 मे दिनै 12 मे अदेबानि मास मोनसे जासिगोन गाबोननो दा बाजिमोननियाव आरोबाव सोंबावगोन माखासे बाथ्रा नोंथाङा मा मोनसे मिथिगौ आंथ' दा एसेबां डिसिसनखौबो लालाबा रावबो जिखिनि थालांदो बेखिनियावनो न'खौ लुफिनना थानोसै नामासो जाबाय सानबाय आरो बेबायदि जुदि रावबो जोंखौ खबर लाफैयाबा डिसिसनखौ मोजां खोन्थाफैयाब्ला जों दा बे जिखिनि खालि थालांदो बेयावनो न' लुसिगोन खिन्थु दायथ'आ सोर लागोन बेखौ मिथिया खिन्थु जाय नांग्रा एसे दायथ'खौ लानांगोन माबा मोनसे जायोब्ला जों एसे गोबाव नेबाय थानो हालाथ' इमान थाम्फै अरजा एखि जा उसुबिदा मास मोनसे जालांबाय जों जिखिनि खालि दं बेयावनो लुफिनना थागोन होनना जों दा थिरांथा रायज्लायबाय दङ आरो बेनो आरो ओमफ्राय नोंथांमोना खोनाबाय जानांगौ बिथांमोना जुदि सोरखारा जेबो दायथ' लायाबा जेबो फिननाय होआबा बे जायगायावनो न'खौ लुफिननो थांगासिनो दङ बेखौनो बुंदों बिथांमोना अब्ला नोंथांमोना मिथिबाय जानांगौ जों बेखिनिखौनो फैबाय जोंनि साबस्क्राइबारफोरनि अननायाव अब्ला जोङो बेखिनिखौ बुंनानै दिनैनि बे भिडिअखौ फोजोबनाय जाबाय गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि